फरेनार आरो इन्डिजिनियास बे सोदोबखौ बाहायनो रोंगौमोन। आं जुदि बिथांखौ आरटिआइ होयोब्ला मानगोनां बिटिआरनि एम रनजित बसुमतारी सारा हाग्रामा महिलारी सारनि सायाव फंनैसो बाथ्राजों फिनजाथाय होदों। गावखौ फरेनियार होननायनि सायाव नोंथांमोना जोबजासिम नाय भिडिअखौ जोबजासिम नायबा निसय बुजिगोन आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नायलांदिनि बिदिबा मानगोनां बिटिआरनि एम रनजित बसुमतारी सारा मा बाथ्रा बुंनानै फिनजाथाय होखो हाग्रामा महिलारीनि सायाव नोंथांमोना जोबजासिम नायदो। फार्स्टआव आं नोंथांमोनखौ मोनसे खावलायनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिटिआर बासिनिसिम हाग्रामानि सोलोंथाइनि सायाव आंहा सन्देह दङ। हाग्रामानि रोंगौथिनि सायावहाय जुदि बियो रोंगौथि गोनां सासे मानसिमोनब्ला फरेनार आरो इन्डिजिनियास बे सोदोबखौ बाहायनो रोंगौमोन। आं जुदि बिथांखौ आरटिआइ होयोब्ला जे बिथाङा सासे इन्डिजिनियास इन्डियान मानसिखौ थागिबि सासे जाथिखौ फरेनार जे होनदों होमब्ला बर'लेण्डखौ बिथाङा मा आसाम भारतनि गणतन्त्र मोनसे गणतान्त्रिक देशनिफ्राय आलादा मोनसे हादोर खालामनानै रायजो खुंदोंमोन नामा? आं बिथांनि सायाव दा आरटिआइ होनो हायो गोसो जायोब्ला, खिन्थु आंनि खोन्थाया जादों आं मूर्ख जानो नागिराखै। आं सोरजोंबा सोरनिबा एगेन्सै थांनानै खामानि मावनानै समाजखौ गुबुंले खालामनो नागिराखै। बिथाङा गाव सैथोखौ गनायनो हायियावनो मा होनो जाहा थाहा गुबुन माबा माबि राव बखिलागासिनो दङ। फरेनार सोदोबखौ बाहायनायनि थाखाय बिथांनि सायाव जे मोनसे एलिगेसन जाथावना बे बाथ्राखौ बिथाङा आयेन बायदि सोंनानै लाथों। गतिके आं बिथांखौ खावलायो नोंथाङा मा होनो दा सौलायै मेंग्लिखाबाय, आथिं आखाइ रुमायजोबखाबाय, दा गं बायनानैबो गं बायाखै होननानै बुंना लाबाय थायोब्ला रायजोआ बेखौ मानिनानै लाया। गतिके दा गणतन्त्रनि पद्धतिजों आवगायनो थाखाय जों बिथांखौ चेलेन्ज खालामो आरो बिथाङा थारैनो सासे चेलेन्जिं मुडनि सासे दैदेनगिरिब्ला काउन्सिलनि एसेम्ब्लियाव फैनानै आंखौ बुंफैथोंना आं फरेनार ना इन्डिजिनियास। आं चेलेन्ज खालामो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मार्च दानाव जोंहा मोनसे एसेम्ब्लि जानो थांगासिनो दङ। बे मार्च दाननि एसेम्ब्लियावहाय बिथांनि जा 10 जन माबाफोर दंबावो एमसिएलएफोर दङ बिखाफोर दानानै फैदों आंजों दावहा नांनो थाखाय। आं फरेनार ना इन्डिजिनियास। बिथांनि जा राव बे रावा गोदोनिफ्रायनो बुंबाय थाखादों जों जेब्ला 2020 मायथाइनि 15 डिसेम्बर खालि सरकार बानायदों। बे सरकार दाजेननाय समनिफ्रायनो हाग्रामाया सुक्रुबारखालि बिपिएफ सरकार दाफिनगोन, समबारखालि जोङो सरकाराव फैगोन, आमुग मासाव जोङो प्रमद बर' बिथांनि इउपिपिएलखौ बोखारनानै सरकार दानो थांगासिनो दङ ना बिथांमोना थगायबोयै नै बोसोरबा सेप्तेम्बर दानाव इलेक्सन जानो थांगासिनो दङ। दा बिथांमोना जि डायलग बे डायलगखौ सोलायनानै गुबुन मोनसे डायलग बुंदों। आं नोंथांनो मोनसे इन्टारनेल बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। हाग्रामाया इउपिपिएल दोलोआव फैनो लाजिदों जइन जानो, नंखायनो गुबुन मोनसे राष्ट्रीय दलावहाय जइन जानो थाखाय बिपिएफखौ डिजल्भ खालामनो थांगासिनो दङ। सैथोखौ बुंनायाव हाग्रामाया लाजियो, मानोना बिथाङा 17 बोसोर राजा जानायखाय मालाबाबो गुबुननि बाथ्राखौ खोनासंनो गोसो जाखाया आरो मालाबाबो बियो सैथोखौ असैथोखौ सिगाङाव दोननानै मावनायनिफ्राय मालाबाबो फासाया। जायनि जाहोनाव दिनै जोङो सैथोखौ बुंदों हाग्रामाया बिपिएफखौ फोजोबसिगोन, डिजल्भ खालामसिगोन आरो बावैसोनो गुबुन मोनसे राष्ट्रीय दलावहाय जइन जासिगोन। बेखौ जों मिन्थिनायखायनो जों बुंदों आरो बेवहाय बिपिएफआ 25ता देरहानायनि बोरै बाथ्रा फैनो हागोन।